नै जोंना आदैया मोनसे गान खननो थिनो आरोना जोङो गान खननोसै आदैखौ मोजां गान खनदो आदै मा गान खननो आदै नङाब्रा आबौ होन आबौसो होननांगौ दे होमबालाय नोंसिनि नोम्फानि बिफासो जाम्बालाय है आफानिफ्राय देरसिन जानाय नङादां नोङो जायाथ' नोङो आबौखौनो होनना नोङो दे आबौ दे होमबा आबौआनो जाथोंसै दे आबौ मोजां दोंसे गान खनदो दे मा लाखो आबै नोङो मा लाखो लाल बाहादुर माने ए दे दाबो बुजिया बुजिदोंब्रा बुजिदों दे थ' लोगोफोर नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नैबे आबौनि दामनाय देनायखौ खोनासंदो आरोना नै दामबाय नै बिराद मोजां देंखो दामबाय आरोना फंनैसो बाथ्रा बुंहरगोन नामा दे बुं दे आबौ दे लाइक खालाम लोगोफोर लाइक खालाम जोबोर मोजां खनो आबौआ जोंना होमबा आं दामनायखौ दोनथ'नानै आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरोखि नोंहा दामनायखौबो दामनांगौ दे दामनायखौबो लाफाबाय थाब्रा आबौ बुंग्रो दे जायखिजाया दिनैनि पहिला दिनै मा बारथाय दिनै बुधबार ना बिस्थिबार मोनलाय सुक्रबार बिस्थिबारसो दिनै बिस्थिबार दिनै बिस्थिबार खै थारिख मोनलाय दिनै 3 थारिख 3 थारिख नङालै सारि नङा 18सो दिनै थिन मा 3 थारिख होनना नोंसिना दस्रा ना नोंसिना बेलेग नोंसिना बेलेग माने दिनै आं 3 थारिखनि फोरबोआव दिनै आङो हामा थाबायनानै फैनायलाय दिनै आङो बिथांमोन ख्रिस्टानफोर बर' सेंग्रा फंबायमोननि थाखाय आङो गान होलांनो सानदोंमोन दा बे फंबायमोनहा दिनै बुंनायलाय जबरदस्ति बुंनायलाय आङो दिनै होनाय जानोसै ओमफ्राय आंथ' हिन्दुखासो नाथाय नैबे फंबायमोनहा ख्रिस्टान आरो नाथाय बिसोरबो जोंनि लेखा मानिफादों दा बिथांमोनखौबो आङो साबायखर बावबाय आङो जोंनि बैसागु मानिफानायखाय आङो ख्रिस्टानफोरखौबो साबायखर बावबाय आरो ओमफ्राय दिनैहाय आंखौबो आं साबायखर बावनानै लाबाय दिनै जनता जमनागुरि आदै साल' मुथिखरनिफ्राय फैनानै आङो दिनैहाय नैबे मालुबिथा बागमारा एरियायाव फैनानै सफैदों दा सफैनाय लेखायै आङो दा जाबाबो जायाबाबो आङो दिनै बैसागु मेथाइ होनो सानदोंमोन आरो दे होदो आबौ दे बैसागु बोथोराव बैसागु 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 बैसागु
खालाम लोगोफोर लाइक खालाम नोंथांमोना मोजां मोनदोंबा नुलांबाय थागोन दे बेफोरबायदिनो ससेल' खनबावसै ओमफ्राय औ दे